Hai logofer, ayo. Good morning. नै दुब्लियाव फैदो ओइ नै सासेया जा आलि दानदो दिनै सानदे नालाय गैया न'आव फार्माव खामानि जोबखांनानै दुब्लियाव दसे फैबाय आरो नाय नै दाननो रोंगोना रोङाखैथाय नायनै हैद खांख्राइ मोनगोन होनना फैदोंमोन खांख्राइयानो गैया माथो नै जोंहा दुब्लिया लोगोफोर ओरै औवासिम बिनिफ्राय बै दंफाङा बेसिम आरो ओइ खोथिया जोंहानि खोथियाखौ नायनो नै जोंहानि खोथिया लोगोफोर मोजां जाहांबाय